लोगोसे जोंनि बर' हारिनि मानगोनां रायजो राजाफोर आंनि मुङा मुस्ताफा प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बिएम सोदोब चेनेल एखेबारे डाइरेक्टलि फेस टु फेस मोगा मोगि जायो गोबां सम जाबायमोन नङा होमबा बेफोरबायदि भिडिअ टपिक लानानै बाट आं दिनै मोनसे बाथ्रा बुंनो सानदों चेन्नाइ बड' ससाइटि जेरै मुम्बाइ बड' ससाइटि दङ बेबायदिनो तामिलनाडुआव चेन्नाइ बड' ससाइटि मोनसे दानानै दोनदों बिथांमोना बिथांनि चेन्नाइ बड' ससाइटिनि प्रेसिडेन्टआ जाबाय अजित बसुमतारी दायो बिथांमोनाबो गोबां खामानि मावबोदों जेरै मुम्बाइ बड' ससाइटिया खामानि मावबोदोंना मानसिफोरखौ हेल्प खालामनाय सोरबा गोमानायफोरखौ दिहुननानै हरनाय सोरबाफोर माखासे केस पेन्डिं जानाय जेनेबा रेप केसआनो हमना ला सोरबा मार्डार केसआनो हमना ला बेफोरबायदि गोबां खामानि मावदों मुम्बाइ बड' ससाइटिया जायखौ किप सेक्रेटै दोननो गोनां जायो माने सिङाव दोननो गोनां जायो बेखौ फोसावनो हाया माखासे केसफोरखौ आरो माखासे केसफोरखौ जों फोसावनो हायो थिग बेबायदिनो चेन्नाइ बड' ससाइटिया 2018 मायथाइनिफ्रायनो मावबोदों होननानै बुंदों बिथांमोननि बुंनाय मथे दा बिथांमोना माखासे गोबां दाख्लैबो रमिअ सारखौबो बिथांमोनानो गोबां जोथोन होदों आरो हेल्प होदों डनेसन होदों गावसिनि चेन्नाइ बड' ससाइटिनिफ्रायनो बिथांमोननि चेन्नाइ बड' ससाइटिया रेजिस्ट्रेसन नङा अब्लाबो बिथांमोना गावसिनिफ्राय कालेक्सन खालामनानै होदों बाट बिथांमोना रेजिस्ट्रेसन खालामगासिनो दङ स' अल द बेस्ट आं चेन्नाइ बड' ससाइटिखौ बेखौनो रिकुवेस्ट खालामनायाव जे माखासे खामानि मावनायफोरखौ दिन्थिनो थिननायाव आं बेखौ दा खोन्थानो सानबाय कि नोंथांमोना जाय पिक्सार हरदों जाय सावगारि हरदों बेखौ आङो स्क्रिनशट होनो नागिरदों आरो बेनो कि बिथांमोननि खामानि मावनाय माखासे गोबां सोरबा सिख्लाखौ लानानै सोरबा फानहैनो नाजानाय आरो बेखौ लोगो मोननाय बेखौ दोननाय गावसिनि जायगायाव आरो बेखौ आसामाव दैथायहरफिननाय सोरबा बेमार जानानै सिकित्सा खालामनो थाखाय माने चेन्नाइआव थांनाय आरो बिथांमोनखौ जुदि प्रब्लेम जादोंब्ला बा बिथांमोनखौ नायनाय हेल्प खालामनाय मदद खालामनाय बेबायदि खामानि गोबां मावबोदों आरो जुदि इयुनाव जुदि फिउचाराव जुदि हेल्प नांगौब्ला मदद नांगौब्ला बिथांमोना होनो राजि स' नोंथांमोना आं इमेल आइडिखौ होनानै होदों chennaibodo@gmail.com बेवहाय नोंथांमोना बिथांमोनखौ कन्टेक्ट खालामनो हागोन विथ इमेल आरो कन्टेक्ट नाम्बार जुदि नांगौब्ला आं गाहायाव डिसक्रिपसनाव होना होदों बेयाव कालेक्ट खालामबानो जाबाय आरो चेन्नाइ बड' ससाइटिनि प्रेसिडेन्टनि मुङा जाबाय अजित बसुमतारी नोंथांमोनखौ आं खोन्थाखाबाय आरो बेनि गेजेराव बिथांमोना गोबां बेफोरबायदिनो हेल्प होनो गोसो जादों नोंथांमोना जुदि थाङोब्ला बेवहाय आन्दायहैयोब्ला नोंथांमोना जुदि आन्दायदोंब्ला तामिलनाडु बा चेन्नाइआव थांनानै स' बिथांमोना हेल्प खालामनो गोबां राजि आथुर जाना दङ जास्ट नोंथांमोना मेल खालामहर chennaibodo@gmail.com आं गाहायाव कन्टेक्ट होबाय आरो नाम्बार होदों डिसक्रिपसनावबो बे नाम्बारखौ लानानै बाट एक्सुअलि बुंनो थाङोबा नाम्बारफोरा मालाबा समाव सोलायो बिनि थाखायनो बे इमेल आइडिया माने पार्मानेन्ट जायो नालाय बे इमेल आइडिखौ लानाया साबसिन आरोना स' बिथांमोना दिनै माखासे लोमजानाय साजानायनि सायाव मावबोनायजों लोगोसे गोबां माखासे केस मानसि सेंग्रायानो जा सिख्लायानो जा बेफोरखौ हमनानै दोननानै हरफिननाय बे खामानिखौ मावबोदों माने बिसोरनि थांखिया गोसो गोथारै मोजां खामानि मावनाय थांखि स' बेयाव जों हेल्प खालामनांगौ बयबो रायजो राजाफ्रा बिथांमोननि खामानि मावनायखौ साबायखर जासिनांगौ आरो बयबो आं बेखौनो रायजो राजाफोरखौ रिकुवेस्ट खालामो नों बिथांमोनखौ फुल सापर्ट खालामनानै हो बिथांमोना मोजां खामानि मावदों मुम्बाइ बड' ससाइटिखौ आं बिराद धन्यबाद जासियो दाख्लैबावै जोंनि खामानियाव गोबां मदद होदों आरो बिथांमोना अरायबो मावबाय थागोन होननानै आं बेखौ आसा खालामो आरो सिगांनिफ्रायनो मावबोबाय थादों आं बेखौ धन्यबाद जासियो कि बेफोरबायदि मावनायनि थाखाय गोजोननाय माने थेंक्स माने गोजोन्थों जासियो स' आं बेखिनिखौनो माखासे बाथ्रा बुंनो साननाय जि चेन्नाइ बड' ससाइटि एस'सियेसन बा चेन्नाइ बड' एस'सियेसन बिसोरनि सायाव आं बेखौनो गोसो गोथारै माने गोसो गोथारै गोरबोजों बेखौनो थेंक इउ आरो गोजोन्थों आं जासिहरबाय कि बेबायदि खामानि मावबाय थानायनि थाखाय जे समाजनि थाखाय मोजां खामानि मावनायनि थाखाय बर' हारिया गोबां जायगायाव दं अल अभार कान्ट्रि माने मिथिबायना USA आवबो दङ नेपालावबो दङ भुटानावबो दङ जोंनि इन्डियाआवथ' इन्डिया दंखायोआनो आरो इन्डियानि गेजेरावबो गोबां स्टेटनि बाहेराव दङ तामिलनाडु दङ दिल्ली दङ पान्जाब दङ गुजरात दं मुम्बाइ दं नङा होमबा स' थेंक इउ स' माच गाइस नोंथांमोना बेफोरखौ मोनफा मोनफा थानानै जुदि मोनसे ससाइटि बा एस'सियेसन दानानै नोंथांमोना हारिखौ नायगासिनो दङ स' सोरबाफोर जुदि आन्दायना थांबा बिथांमोनखौ दोननाय जायगा खालामनानै आरो ओमफ्राय आरो बिनिखौ दैथायहरफिननाय स' बेफोरबायदि मावनायनि थाखाय आरो इयुनावबो मावबाय थागोन होननानै आं बेखौ नोंथांमोननिफ्राय आसा खालामो स' आंनि थिंजायनिफ्राय बिएम सोदोब चेनेलनिफ्राय बा बिएम फान्स अर्गानाइजेसननिफ्राय धन्यबाद जासिबाय गोजोन्थों खुलुमबाय